हाय लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय जों दायो सुकियाव फैदों आरोना सिनायनायाव ओरैबायदि साफा माने सुकियाव जाय फैयाखै नोंथांमोना फैनो हागोन इयाव जानुवारियावबो पिकनिक जायो आरोना इयाव बयबो मानसि जायो सुकिखौ ओरैनो नायथावथाव फैबाय आरोना इयाव एसे खामानि दंमोन जोंनिया माने मिउजिक भिडिअ खालामदोंमोन दिनैहाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम सिनारिया खिन्थु मार हिट दै नै दैफोराबो ओरैबायदि साफा सिङाव मा अन्थाइ दङ बेफोरखौ सब नुजोबखायो नाफोरखौबो ओरैबायदि साफा नुयो आरोना गोजोंनो